जोंना मैगं बारिया नैबे लाफा लाइ आरो नैबे जाहैबाय मुलाया देरहांबायानो गिदिर गिदिरहाय। नैबे लाइया दासो गोरलै गोरलै। लाइया दासो गोरलै गोरलै देरहांदों। ओमफ्राय मुलायाथ' जागासिनोखा नै जाजाबाय मुलाया। ओमफ्राय नैबे थारुन, नैबेयो दुन्दिया गोरलै गोरलै दासो नै। दुन्दियाखौ बिराद गुवार फोखादों। बिसोर दुन्दिया जोबनै। ओमफ्राय बैहायबो लाइ फोबावबाय नैबेहाय लाइ बिलाइ जाग्रा फोबावबाय बेयावहाय। गांखं जाग्रा लाइ दासो बिलाइ गांनै गांनै जादों। ओमफ्राय बैयो आलुखौ खाथियाव देखायहैनि र'। जोंनि बारि बेयो। आगोलावहाय बेयावहाय बिराद आनारस बिफां दंमोन, दा गैला बिफाङानो जोबजोब्बाय। ओमफ्राय नै आलुआ दासो माबाहांदों, मोजां जाहांबाय आलुआबो। बरिया जाबाय। नैबिथिं लायेननै। ओमफ्राय नैबेयो बे जाहैबाय बिन्सआ दासो गोरलै गोरलै नै। एसेल' गायदों बिन्सखौ। ओमफ्राय आलुआ बिराद मोजां जाहांबाय नै, गोबोरखि हासार होनानै गायदों। ओमफ्राय गेजेर गेजेरावहाय जोगोनार बिफां गायदेरदों। आरो बैथिं दंबावो माखासेथिं, ओमफ्राय बेखौ आं मालाबा देखायगोन। ओमफ्राय दा आङो लाइ खानो फैदों, लाइ खानोसै। दाउजों जानो लाइ खानो नागिरदों आङो। दुन्दिया देरहांबाय एसे।